ओइ माथो जेनेफार अलिमोननि दंबावोनो माथो सोरबा सोरबा नुबायनो नांगौमोन आं। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअआ जागोन थ' बेनो आरो मा जाबावनो सानैसो एक्टर एक्ट्रेसनि भाइरेल भिडिअनि सायावनो जागोन सासे मा नाम टमि नार्जारी आरो सानजारां एन्टारटेनमेन्टनि अनार मिउजिक भिडिअ बानायोमोन नाथाय मा बुंबावनो नै इदि भिडिअसो बानायग्रा जाबाय ना माने बे नुदोंना फट'खौ बिदि भिडिअखौसो बानायग्रा जाबाय माथो आरो बिनि सायावनो मोननैसो कल रेकर्ड भाइरेल जाबाय थादो दे मोननैसो कल रेकर्ड नोंथांमोना खोनासंना लाग्रो बेखौ नोंथांमोना खोनासंदो। ओइ माथो जेनेफार अलिमोननि दंबावोनो माथो सोरबा सोरबा नुबायनो नांगौमोन आंनो नायनो लुगैदों आं बिसोरनि आबा माबायदि एसेबां फट' लानानै बिदि हगारनो हायो बिसोरो आयु आयु थैगोनसो। बे गावसिनि कालसारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो कन्ट्राक्टारनो फानखायोमोननो गेमस्रिया। रुको जरा सबर करो हेलिनायाथ' हेलिनाना ओंखारनोल' बाखिसैनो फाग्लानो ओमफ्राय बे भिडिअ'आ ओइदिनखालि जेनिफारा मनिसनि एक्स मोननो होमबा टमिया सोरांजों दङमोननो ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनिसजों टमिजों बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनिसजों गारलायबायनो ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो सोरांजों टमिजोंबो गारलायबायनो बिदि जादोंनो। नोंथांमोनाथ' कल रेकर्डखौ खोनाबाय जानो हागौ कल रेकर्डखौ खोनानाय मथेबा आरो भाइरेल जाबावगोन बायदिसो मोनदों आङो सोरबा एक्ट्रेसफोरनि भाइरेल जानोबो हानाय नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ मा बुंदों मा बुङाखै बे सानजारां एन्टारटेनमेन्टखौथ' जों बिराद सापर्ट होबोदोंमोन बिनि एलबामफोरखौ मिउजिक भिडिअफोरखौ बिराद नायबोदोंमोन नङा होमबा मा भाइरेल खालामनो मा गोनां दङ आरो भिडिअ खालामनो मा गोनांथि दंमोन जुदिसो जादों जा स्रिं स्रिं जालायबाय थाब्रा मान भिडिअ होनाय बिलाय मालाय मा देखायदो नोंसोर जोंखौ मा फोरोंदो देनाय होननाय नोंसोरनिफ्राय सोलोङो बयबो फल' खालामो एक्टर एक्ट्रेसखौ नङा होमबा एक्टर एक्ट्रेस होनोनो नोंसोरनि थाखायनो साफा सानै मोजाङाबो एक्टर एक्ट्रेस होननो लाजिलायलांसिगोन निजिखौनो एक्टर एक्ट्रेस होनना लानो लाजिसिगोन नङा होमबा मुगैजानायसो जासिगोन बर'नि एक्टर एक्ट्रेस होनबाथाय मुगैग्रासो जासिगोन बिदि भाइरेल जाबाय थाबालाय भिडिअ बानायनानै बादा होबाबो रावबो खोनासंनाय गैया जोंनि खोथायालाय मायाव उदायनो नङा होमबा थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा प्लिज साबसक्राइब खालामना ला भिडिअखौ मोजां मोनदोंबासो दे चेनेलखौ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबासो साबसक्राइब खालामना ला बाय बाय लोगोफोर।